आंनि मुङा सामिर नार्जारि। आं सान्थिफुर गोजौ फरायसालिनि 10 थाखोआव फरायो। जोंनि जेंनाया मा जादों? जोंनि जेंनाया दा जोंनि सान्थिफुर गोजौ फरायसालिनिफ्राय 7-8 फोरोंगिरिफोरा सेन्सासनि थाखाय थांजोबना दंजोबो। क्लासाथ' जोंना बांसिनानो जायाखै। दा 17 थारिखआव थांनानै एसे गोबावानो जाहैबाय दाथ'। माने स्कुलाव फैयो ओमफ्राय क्लास मोनफैया? ओहो, क्लास लानो मोना, बिसोरो सेन्सासावनो थांनांबाय थायो आरो। क्लास लायाल'सो थांफिननांगौ जायो? औ। नोंसोरो बेसेबांसो दं फरायसा? जोंथ' जोंनि क्लास 10आवनो एबारनि मेट्रिक लिरगोनानो 69 दंखायो। क्लास 9आव 135। सरकारनिसिम मा खावलायनो सानो बे जेंनाखौ लानानै? बे जेंनाखौ लानानै सरकारनिसिम बेनो जोंनि खावलायनाया, जोंनि फोरोंगिरिफोरजों जोंनो क्लास लाफिननो मोनो एबा जोङो फोरोंफिनजानो मोनो। दाथ' जोंनिया बांसिन सिलेबास एबारनि हाफ यारलि एग्जामाव फैगोन सिलेबासखौनो जोंना फोजोबजोबनो मोनाखै दाबो। गोबाङैनो सिलेबासा थालांजोबबावदों आरो बिदिनो साइन्सआवबो, ससियेलावबो, बड'आवबो बांसिनानो क्लासानो जानो मोनाखै दा। क्लास लानो मोनदों ना मोनाखै? मोनजोबाखै। सानबेसे जाखो क्लास लानो मोनैया? क्लास लानो मोनैया सप्तानैसो जाबाय। सप्तासे जाबाय। फोरोंगिरिया मा खामानियाव दायथ'? सेन्सासाव। मेट्रिक होगोन एबार? औ। मा खावलायहरनो सानो सरकारखौ? सरकारनिसिम जोंनिनो सान्थिफुर गोजौ फरायसालिनि सारमोनखौ मोनफिननायनि। आंनि फिसाफोर दङ। आंनि फिसालाया दा 9आव फरायो। औ, फिसाला दङ, फरायो। 9आव मोनबाय। 9आव। औ, ओमफ्राय दाथ' मा जेंना जादों होनदों? दाथ' हनै मास्टारनि एसे फोरोंगिरिनि आंखाल जादों। ओमफ्राय दाथ' फोरोंगिरिफ्राथ' सेन्सासाव थांजोबदोंनो, ओमफ्राय दा बेखौनो नांगौ जाफिनदों आरो। क्लास लानो मोनाखै। क्लासफ्राथ' मोजां जाया। बर्थमान बिदिनो मास मोनसे मोननैसो थांबाय खोमा। ओमफ्राय सप्तासेसो जाबाय आरो? औ, सप्तासेनि बारबावबायसो होनदां। ओमफ्राय दाथ' ओरैनो गोदाव सोराव जालाबायोना गथ'फ्रा। ओमफ्राय जोंनोबो फरायनायखौ नांगौ आरो फोरोंगिरिखौ जोंनो एकदम नांथारगौ आरो। जेनेबा सेन्सासाव एरियायाव फाथायालासिनो जोंनो नांफिनगौ आरो। जाहाथे गथ'फ्रा मोजां जाथों, फरायनायाव गोदाव सोराव जायोना, बिदिखायनो नांफिनगौ जादों आरो दा। धन्यबादसै दे।